खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि थान्दै जखनथाया जानो थांगासिनो दं। टंला कलेज गेलेग्रा फोथार सोलोंथायारि जथुम्मासालियाव खुंफुंनो बानजाय आफादा साखाफारा जादों। नंगौ 5, 6 आरो 7 फेब्रुआरि खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि थान्दै जखनथाइखौ टंला कलेज गेलेग्रा फोथार सोलोंथायारि जथुम्मासालियाव खुंफुंनो बानजाय आफादा साखाफारा जादों। लोगोसे अदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि 51थि बोसोरारि थान्दै जखनथाइबो खुंफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि जथुम्माजों लोगोसे दिन्थिफुंसालियाव बर'नि हारिमु दिन्थिफुंनाय, बर'नि एबा ट्राइबेलफोरनि जानाय आरो गोबां गला दखानफोर थागोन होनना बानजाय आफादनि आफादगिरि नृपेन बर' आरो बानजाय आफादनि हारिमु दालाइसा आफादनि आफादगिरि सुख्राम बर' बिथांमोना मिथिहोदों। थान्दै जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे 51थि थान्दै जखनथाइ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि जोंहा फैगौ फेब्रुआरि दाननि 5, 6 आरो 7 अक्ट' 2026 मायथाइनि बे साननिफ्राय जोंहा सानथामनि हाबाफारि लानानै जोङो थान्दै जखनथाइखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा बिनि थाखाय जोंनि साफ्रोमबो साब कमिटि आरो लोगोसे जोंनि मावथिफारिया बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। दा बिनिनि गेजेराव जोंनि गुबै गेट मेन गेटखौ जोंहा जागायजेनबाय खामानि गेटनि खामानि हिसाबै। बिनिफ्राय मोनसे आरोबाव साब गेट थागोन थामहिनबा स्टेज पेन्डेलनि सिगाङाव बा फिल्डनि सिगाङावनो जोंहा मोनसे गेट थाबावगोन। दा बिनि खामानियाबो जोंहा जागायजेनबाय। बेजों लोगोसे जोंनि जानाखि डाइनिं हलनि खामानिफोर बेबो जागायजेनबाय। गासै खामानिखिनिखौ जोंहा मावगासिनो दङ, फारि फारियै मावगासिनो दङ। लोगोसे जोंनि जानो गोनां जि थान्दै जखनथाइ बेयावनो मोनसे मैखोमै मेगा एक्जिबिसन हिसाबै जोङो एक्जिबिसन मोनसे लादों। दा बेहाय गोबां गोजान गोजाननिफ्राय गलाफोर स्टलफोरा जोंनियाव सोंहरबाय थादों, बिथांमोना बुकिं खालामगासिनो दङ। दा बुकिंनि अनलाइनबो जों हेगारनानै होदों, बिनि बुकिंआ जोंहा सोलिगासिनो दङ। गोबां स्टलफोरा जोंजों जगाजग जाबाय। दा बिनि अनगायैबो जोंनि गेजेराव कालसारनि बिथिङावबो फारि फारियै जोंहा जोंनि मोसाखावरि बिथांमोना मोसागासिनो दङ बा प्रेक्टिस खालामगासिनो दङ। दा बिनि थाखाय साब कमिटि दङ, कालसारेल साब कमिटि जों दानानै दं। बिथां मानगोनां सुख्राम बर'नि दैदेननायाव जोंनिया कालसार साब कमिटिया खामानि मावगासिनो दङ। दा बे बिथिङाव बिथाङा गुवारैनो फोरमायगोन। लोगोसे जोंनि जि फैबाय थानाय जखनथाइ, दा बेयाव जों हांख्रायगोन गुबैयै जोङो जिहेतु सारा मुलुगनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा थानाय फरायसा आफादफोरा बिथांमोना फैगोन, दिल्लीनिफ्राय फैगोन, नेहुनिफ्राय फैगोन, हायद्राबाद, चेन्नाइ एबा बेंगालुरुनिफ्राय जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना फैगोन, नेपालनिफ्राय फैगोन। बेखायनो बिथांमोनखौ जोङो बरायनो थाखाय जोङो अराय साखाफारा जानानै दङ। जोंनि गासै थान्दै बिथांमोनखौ जोङो जेसेबां हायो जोंनि फारसेनिफ्राय जेबो जाहाथे त्रुटि थालाङा एबा गोरोन्थि थालाङा, बिनि थाखाय जोङो नाजागासिनो दङ।